नै लोगोफोर गारिखौ स्टार्ट खालामबाय आरो दा गारिया टेनसननो जिरायनांबाय जायगायाबो गारिया फिसा नालाय लोगोफोर आरो मा बुंनो मा जायो लामाफ्रावहाय हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे ब्लगाव बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लगखौहाय थामनेल आरो टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ जास्ट नोंथांमोना नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब आरो मोजां मोनथारोबा नोंथांमोना फोसावना होबावदो शेयार खालामना होबावदो लोगोफोर आरो दिनै दा फुंबिलिया माने 6:40 जाबाय बिनिफ्राय आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आङो नोंथांमोना टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ थामनेल टाइटेलावहाय आङो बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामदिनि Let's go. Oh my god. मोजांखा खुवाया गाइसमोन नायलाय खुवाया एखेबारे खाथियाव फैजोबखायो गाइसमोन खुवाया खाथियाव फैजोबखायो एखेबारे सो डेन्जारेस खुवाया माब्रै जाखादे गोजांनायाथ' जालालै बे थोस oh my god जोंथ' लोगोफोर थाबायगासिनो आरो नोंथांमोना भिडिअखौहाय मोजाङै नायलां आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो हेलो गाइस आं दा थाबायगासिनो हारसिङै लोगोफ्रा थांबाय आरो ओमफ्राय आं मोनसे जान्जि लांफानांगौ आरो बेखायनो आङो थाबायनो हारसिङै आं जान्जि लांफानो नागिरदों ओमफ्राय लोगोफ्रा थांगोबाय बेखायनो आं हारसिं जालांबाय आरो ससे थाबायलांग्रोसै गाइसमोन नोंथांमोना भिडिअखौहाय मोजाङै नायलां एखेबारे खुवायानो लाथाव जाया खाथियावनो फैखायो खुवाया नायलाय खाथियावनो फैखायो खुवाया नायलाय खाथियावनो फैखायो हेल' लोगोफोर आं दा नै हारसिङै जाबायना एखेबारे खाराबा जालानै एखेबारे खुवाथार हारसिङै खारनांसिगोन आरो दाना खाराबा जाला गाइसमोन माने जोबोद गोजानावसो लामायाबो एसे माने गारियाबो फैयाखिसै आरो आङो बेखायनो खारबायसो नै एखेबारे केमेराफ्रा मावलाजोब्बाय गाइसमोन नोंथांमोना दाहाय भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय गाइसमोन लोगोफोर हेल' फ्रेन्ड्स आं दा नैबेफोरखौ मोनबाय आरो नैबे सुसकेट दा बेफोरखौ मोनबाय दासो सुसकेट मोनदों आरो नायलाय खुवाया आयु आं दा माला सहैनांगौसो जाबाय आङो ओमफ्राय नायलांदो भिडिअखौहाय मोजां मोनोबा लाइकफोरखौथ' लिमिट लानाय होलाबायदो लाइकफ्रा आं बारे बुंबाय थानाय जाबाय स' लोगोफोर भिडिअखौ नायलांदो आरो लोगोफोर नै मोनबायबो आङो नैबाव दा जायगायासो बहाय जायो जायगाया बहाय जागोनथाय आं दा बुंनो हाला आरो गावसोर लाखाजोब्बाय जायगाखौहाय ओमफ्राय मायाव मोनोथाय जेराव मोनो बेयावनो जिरायनांसिगोन आरो नायलाय नै लोगोफोर गारिखौ स्टार्ट खालामबाय आरो आदसा गारिया टेनसननो जिरायनांबाय जायगायाबो गारिया फिसा नालाय लोगोफोर आरो मा बुंनो मा जायो लामाफ्रावहाय
जायगायाव दा मोनफैबाय आरो आं दा नोंथांमोननो भिउखौ दिन्थिसै भिउखौ नोंथांमोना नायलांदो आरो जायगाफ्रा माबायदि आङो ब्लग बानायसै स' लोगोफोर ओंखारबाय आं दिनै जायगाफ्रा माबायदि थाबायगासिनो फैगासिनो आरोना थाबायबाय हेल' लोगोफोर दा नै जोंना गारिखौहाय हनै बैयावहाय माबा होबाय पार्किं बानायबाय लोगोफोर आरो नायलांदो जोङो दा थांगासिनो आरो बै नुहुरनाया बेवहाय माबा जाग्रा आरो ब्रेकफास्ट खालामग्रा लोगोफोर जों दा ब्रेकफास्टनि फरथास जाबाय नै ब्रेकफास्टनि ओरैनो उदैया थाजिम जानायनि फरथास जाबाय आरो जोङो जानोसै आरो दा नोंसिनि जानायखौ दिन्थिबाय थासिगोन दा जानोसै आरोना गासिबो जों हाबगासिनो दं आरो नोंथांमोन नायलांदो माने सिगां वेलकाम जोंनि दानि फोथायग्राफोरनि गेजेराव जोंनि जे समाज थासारिफोर दङ बे समाज थासारियावबो जोंनि लोगोफोर नै दा बरिं मोननायजों लोगोसे ओरैनो फेसखौहाय नायबाय आरोना ओरैनो दा मेसेज होदोंना मेसेज होनाया गोबाव जाबायना बेखायनो जिरायनो बानाय मोननानै गावनि फेसखौहाय नायलाबायबाय थाबाय आरो माबायदि गासिबो दा जाग्रा फैबाय आरोना एखेबारे नायलांदो जाग्रानि जायगा हाल साला माबायदि नायलांदो आरोना नायलांदो माबायदि हाल सालफ्रा जाग्राया बैयावनो आरोना जाग्राया बैयावनो गासिबो जों जानो थांगासिनो दं आरोना जानाय जायगा गावबा गाव लायनांगौसो थाब थाब माबायदि मोनो जानो थांगासिनो दं आरोना दा हाउसबायनो ज' जाबाय एखेबारे जों जायगाखौ माला मोनगोनथाय नै जों नागिरनांसिगोन बेरेंसि दङ दरखौ मावायै खब'गोन अननानै र' लासै लासै बेरेंसिखौथ' जों लकडाउन खालामदोंमोन माने एसअपिखौ मानियाखिसै आरो डाइनिंनिखौ डाइनिं एसअपिखौ ओरैसो हाबगासिनो दं आरोना ओरै हाबगासिनो दं आरो बै नैबे मोनसे बिजोंबो हाबगोन आरो बिजों हाबो आरो नै बिजोंल' हाबहैयो आरो बेरेंसि होथेगासिनो दं आरो गासिबो हाबबाय आरोना जों ओमफ्राय जाग्रा हाबगासिनो दं आरो बेयाव थासै सिगां बेयाव थासै नैबाव जागासिनो आरो माने डाइनिं हलनि सफिया बेयाव जानांसिगोन गासिबो गासिबो नै मालाय जाखोन्दायावसो जिरायबाय थानांबाय बास दाबो सफैया ओंखामानो जोंना एखेबारे दा फुरखाङा नै बेयावसो रोगागासिनो दं आरो बेवहाय बै
माला मोनजायो नायसै नै गाइस नै जों सिगांग्रो दैखौ लुना लाग्रोबाय आरो बिनि उनाव ओंखाम जासै ओंखामा लाबोखाबाय आरो ना इलाय ओंखाम लासै आरो बेदरखौ लाबोथ'वाखै आरो दा दिन्थिगोन आरो दसे उनावहाय जानसिगोन आरो अमाखौ लाबोबाय आरो ना अमाखौ लाबोबाय नै जानोसै आरो ओंखामखौहाय जानोसै अमाखौ लाबोबाय आरो बेल'सै आरो ओंख्रिया आरो अमा जायैफ्रा बायदिसिना नाफोर दं दाउफोर दं आरो जों बेखौनो जानोसै आरो नायलांदो नायसमा हेल' लोगोफोर जों दा नै ओंखाम जाखांनानै थाबायगासिनो आरो सबायाव नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब लोगोफोर ओंखाम जाखांनानै थाबायगासिनो दसे गान खननायखौ नायसै आरो मेथाइ खननायखौहाय दा मेथाइ खनगासिनो दं सिंक्रिसन टीमनि नोंथांमोना नायलांदो आरो जों दा पेन्डेलाव हाबहैफिनसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जों दा ओंखाम जाखांनानै पेन्डेलाव हाबहैफिनसै आरो नायलांबाय थादो पेन्डेलाव हाबहैफिनसै जों बे थेंक्स फैयो गोन्थों थेंक्स लोगोफोर जों दा पेन्डेल हाबफिनबाय नै पेन्डेल हाबफिनबाय नै गाइस जों पेन्डेलाव हाबनो नागिरबाय गाइस जों Hello guys, जोंना सबाया जोब्बाय आरो जे थुबायाव फैदोंमोन नालाय सबाया जोबनाय लोगो लोगो थांसै जों सबाया जोब्बायबा थांनायसै गगा मोननाय मानाय Guys, mau langsung. Guys, mau keras gaspol. Kote bari nil sars. Sampai. Thanks. Sampai. Sampai. Belasibay, program जोब्बाय दाना बे गारिजों थांफिननांसिगोन आरो रिजार्भ खोनालाय गाइसमोन बेजों थांफिननांसिगोन थुबाय बिदिनो थांनांसिगोन गाइस हेल' लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसिगोन आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन भिडिअखौ नेनानै थादो गाइसमोन दाना बाय बाय